माबायदि मोनदों मोजां मोनदों फैनानै नङा होमबा आदा सिनारिखौ खेबाव लाइन लाइन बरिया Manas मा फेसिलिटि दं बेयाव फेसिलिटियाना औ एसि दङ औ ओमफ्राय गुदुं गुसु बानायनो हानाय सुबिदाफोर दङ आच्छा ओमफ्राय सुइमिं पुल दं आच्छा ओमफ्राय बिदिनो बहुत दङ ओरैनो केपासिटियाहाय बेसेबांसो केपासिटियाना औ सानैनि दं साब्रैनि दं आच्छा आरो मोजाङै मिथिनोबाथाय मेनेजार सारनियावबो सोंना आं बेखिनि मिथिनायखौ बुंबाय गोजाननि मानसिफोर थाफैयो नामा गोजाननि मानसि थाफैयो आमेरिकानि थाफैयो अस्ट्रेलियानि चाइनानि सब दिगनिया थाफैयो इन्टारनेसनेल जानायाबोथ' बावजोबखा जानाया जाय जि नांगौ बेखौनो मोनो आच्छा चाइनानि बानायो आच्छा चाइनिस आमेरिकानि बानायना होयो जाय जि बेखौनो बानायना होयो संग्रा खावग्रा दङ संग्रा खावग्रानि दरमाया 35,000 30,000 20,000 लयस माने बै संग्रा खावग्रा गासिबो ट्रेनार जोबखा नामा ट्रेनार जोबखा बिसोरो कर्स लानाय गोजाखा बिराद मोजांनि बाथ्रा बेसे गोबाव जाखो आदाया बेयाव साख्रि मावनाया आङो गोबाव जायाखै आङो माबानिफ्रायसो जइन जादों 1 तारिखनिफ्रायसो आच्छा नैबे सेप्तेम्बर पुरुनाफोर दं ओमफ्राय आं सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जइन जादों लकेलनिखा सालबारिनि सालबारि उदगाटा आं मिथिबावनोसै थारमाने नैबे ब्रादारनिफ्राय बियो बाहायनो मावो नालाय ओमफ्राय आङो बे मुसा जेनाखि रिजर्ट बे मानास नै माबायानो खाथियावखा नालाय बे मानास नेसनेल पार्कआव बेरायनो फैयोबा बे मुसायाव हाबफैनो हागोन बे मालिकआ सोर बेखौ खिथानो हागोन एसे मालिकआ खाम्फा सार आच्छा ओमफ्राय मृणाल सारा बिदो पार्टनारशिपआव मावफायो आच्छा
बरपेटा रोडनि मिरिना आगो BTC नि बे माबानि कख्लाबारि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बे साननिनो बे मुसा रेस्टुरेन्ट मालाबा फैयोबा फरायनिफ्राय गोबां आलासि फैनानै बाय थाफै जाहैबाय नोंथाङा थाफैनो हागोन आरो बाहाय कफि टफि लोंनायजों लोगोसे मा रोखोमनि जानो नङा होमबा गासिखौबो मोनजोबखायो आइटेमफोरा बे मा रुम होनदों गेसफोरनि Btr Info औ मानासावथ' फैबाय नङा होमबा औ
दा नैबे जोंनि मामोनलाय मुसा रेजर्ट बेयावथ' जोङो नायबायानो गोबां दा आंबो ओरैबायदि मोजां मोनदों मथा मथि मा फेसिलिटि नुखो जेनेबा बेसेबां गोजोन होनो हानाय बायदि नों एसे रायजोफोरनो खोन्थाहरनाय थारमाने आं ओरैबायदि हेपि नांदों थारमाने बे मानास नेसनेल पार्कआवहाय बे मुसा रिजर्टआव आं हाबफेराखैमोन फार्स्ट टाइम ओमफ्राय सिकिउरिटि गार्डनाव सोंबाय बिथाङा होनबाय र' आं पारमिसन लाहैगोन होननानै ओमफ्राय हाबबाय आरोना हाबनानै ओरैबायदि मोजां मोनबाय आङो बे मुसा जेनाखि रिजर्ट बेनि सारिगिदिं थारमाने खुनु लेथ्रा होननाय गैया ओमफ्राय एक्सट्रा बेबायदिनो फिसा कटेज दंजोबखायो ओमफ्राय मा होनना बुङो बिनि माबाफ्राबो बिराद साफा आरोना बाहाय बिथांमोना खिथादों मा चाइनिस जाराबा चाइनिस मोनगोन आमेरिकान जाराबा आमेरिकान मोनगोन बिदिनो गोबां माने बिभिन्न माने भेराइटिस माने फुड आइटेमखौ मोनो जाहैबाय आरो बावहाय माने ट्रेनार बाहाय माखासे संग्राफोर दंखायो जाहैबाय ओमफ्राय नोङो हरबो थानो हागोन बाहाय होनना बुंदों जेनेबा चाइनानि आमेरिकानि लण्डननि जापाननि गोबां माने टुरिस्टफोर फैयो जाहैबाय फरेनारफोर फैयो ओमफ्राय बिसोर फैनानै बाहाय हर थायो जाहैबाय आरोना ओमफ्राय हरा थानाया जाहैबाय हरसेयाव 7,000 5,000 बेड बारा हाया आरो बिथांमोना जोंनो बेखौ खिथादों आरोखि ओमफ्राय बिराद मोजांखा बिथांमोना जायबानो जाबाय सिनारिफ्रा ओरैबायदि हाइ सिनारि आरोना बुहुत मोजां आरो होमबा ओमफ्राय आंनो नैबेनि सासे सिकिउरिटि नांगौमोनलै बेनि माबा थाखो दे आं एसे हाबनानै नोंसोरनो माबा देखायनायदोंमोन फै आं देखायनोसै नैबे जाहैबाय मा नै बे मोनसे माबा आरोना नै माबाखौ नायबानो जाबाय बेखौ नाय बेडखौ नाय आं जिरायनायसै बेड नायदो बिन्दास बेसेबां हिपि बाहाय रानजाबायनो ओरैबायदि रोजाखा नायदो मानसि दंदांना बेयाव नाय फुरा हिपि आरो गोजौ खेब बेसेबांबा मोजां ओरैबायदि बिराद मोजां स' बिराद मोजां बहुत हिपि आरो स' बेनो जाहैबाय नै मुसानि जेनाखि रिजर्ट बिसिना बे नायदो बिसिनाखौ नायगोन दै आङो बे बिसिनायाव एसे उन्दुनायगोन दै फुरा नुहुरो बेनिफ्रायनो एकदमबारे आङो फुरा हाइ खिनिफ्रायनो फुरा मोजां भिउ नुखायो नै आं गंसेयावसो दं खिन्थु भिउआ बरिया नेचारखौ नुहुरजोबो नै